बिटिआर रेकर्ड जानाया दिनैसिम बोसोरनै जाबाय बिनि दफाफोरा दासिमबो आबुङै मावफुंजायाखै बे मानि थाखाय स्ल' जालांबाय थादों। दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि 163थि जोनोम सान आरो बेवहाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि गोथार जिउमानिसिम आङो आर'ज गाबो जे बिथाङा अराय सम बर' माहारिखौ बोर सारस्रि हरबाय थाथों आरो लोगोसे अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो जोंनि बयनिबो सिबिजानाय आंगोनिबो आंगो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जिउ सोलेरखौ सोरगोआव अराय सम आलो गोजोनै थानो जायगा होबाय थाथों आरो बिथांनि सानथौ सानस्रिजों दिनै बर' माहारिया गोबां जौगानो हादों, सोलायनो हादों, सोदांनो हादों, सोद्रोम जानो हादों। जि समाव जोंनि रायजो जानाय थासारिफ्रा जोबोद गाद्रा गुद्रामोन एबा मोजां मोनसे नेमखान्थिजों सोलिनो हायाखैमोन, बै समाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ धोरोम फोसावनायजों लोगोसे जोंनि गेजेराव सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि